खुलुमबाय अन्जागा गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर आरो जायफ्रा दिनै बे ससियेल मिडियानि गेजेरजों आरो बे चेनेलनि गेजेरजों जायफ्रा नायग्रा अनसायग्रा साफ्रोमनिसिमबो आंनि गोरबोनि अननायखौ आं गिबियावनो जासिहरबाय आरो आंनि गोजोननायखौ बावहरबाय खुलुमबाय गोजोन्थों अन्जागाफोर दिनै बे जोङो दादगारि फारिस एबा भुटान बर्डारनि खाथियाव एबा भुटान बर्डारनि सेरफाङाव नैबे 1 नं खाग्राबारि होननाय मोनसे गामियाव जों बे फैलाव फोथाराव 19 थारिखनिफ्राय लानानै 22 थारिख 2022 मायथाइनि मार्च मासाव जोङो बे रिट्रिटनि गेजेरजों दिनै जोबथा रिट्रिटआव आरो बिदिनो जाय दिनै बे कमिटिया गोबां सुबुंफोरखौ गावसोरनि गेदेर अननाय अनसुंथाइफोरनि गेजेरजों बिथांमोना जेरै जानायफोरखौ थाम थिम खालामबाय आरो बे जानायफोरखौ जाना सोरबा थांबाय सोरबा जागासिनो दं बिनि गेजेरजों गोजान आरो खाथिनि गोबां फोथायरिफ्रा बे 19 थारिखनिफ्राय 22 थारिख बे आंनि रिट्रिटआव बिथांमोना बाहागो लाफैदोंमोन आरो बे लेन्ड सिजननि दुखु सैनाय बोथोरजों लोगोसे बिथांमोना गाव गावनि जिउखौ सालायनायजों लोगोसे आरोबाव दाब दाब जायगायाव रिट्रिटफोरनि गेजेरजों आरोबाव सानसे समाव जाय बे दादगारि फारसिनि सिङाव थानाय अदालगुरि होननाय मोनसे जायगा दं बे जायगायाव नैबे अन्जाग्रा बाबु आरो लोगोसे बियादै बिथांमोननि गामियाव एबा जायगायाव मा जादोंमोन बे बाबुआ मा जादोंमोन बेनि सोमोन्दै नोंथांमोना आं दिनै बिजिरनो थाखाय आखायाव लानाय जादों नोंथांमोना नैबेनि जाथाय जानायनि सोमोन्दै नोंथांमोना फारि फारि मिथिनो मोनगोन आरो बिथांमोननि खुगानिफ्रायनो गिबियावनो आं बिथांमोनखौ आंनि गोजोननायखौ लाग्रोबाय दे हामबायसै गोजोन्थों दे गोजोन्थों लोगोसे आंनि सारियाव दंबायो आरो गोबांथार जेरै जानायफोर जागासिनो दं दा बाबु नोंनि नामा मा नाम हास्थाय नों बबेनि उदालगुरिनि सार नं उदालगुरिनि नोङो नोंनि फरायनाया बबे थाखोआव मोनबाय क्लास 7 क्लास 7 मोनबाय आच्छा नोङो दा फरायगासिनो दङ बेनिफ्राय नोंनि नामा मा ना बेखौ सोंनो आंनि नामा फिलिप नार्जारि बेनिफ्राय बबे मण्डलि बबे फारिसनि सिङाव दंमोन फारिसआ दादगारि फारिस ओमफ्राय मण्डलिया सारि नाम्बार उदालगुरि मण्डलि आच्छा दा नोंथांमोनखौ आंनि सारियाव लाफानायनि गुबै थांखिया मा बेखौ जोङो मिथिनो थाखाय आखायाव लादिनि दा बाबु आं नोंनाव सोंनोसै सानसे समाव नोङो गोबां मोदायनि नासयजानायाव एबा नोङो सैताननि नासयजानायाव गोबां अलखदाव गोग्लैदोंमोन नाथाय दिनै नोंखौ आङो बे गोबाव समनि उनावहाय दिनै नोंखौ लोगो मोनफिनदों आरो थांनाय बोसोराव जानांगौ नों गोबांथार सैताननि नासयजादोंमोन नों मा जादोंमोन आरो नों सोरजों नासयजादोंमोन नों बेखौ एसे बुंनानै जोंनि गेजेराव खोन्थानो हागोन ना देनाय आङो खालि मोदायजों नारसिनजादोंमोन बुंनानै नों जोंनो मिथिहोनो हागोन ना दे बुं आरो नों मा जायामोन आरो नोंनि जिबनाव मा जायामोन दे बुं गोदोना सेरथे फैयोमोन गोदोना सेरथे फैयोमोन सोर गोदोना सेरथेदोंमोन नोंखौलाय खालि नों खालि होननानै बोरै गोदोना सेरथे नों बोरै मिथिखो बियो हाबफैयोमोन नों नुयो नामा बे खालिखौ नुयो माबायदि महर लाना फैयो बेलाय गोजा गोमो बिदिनो लानानै फैयो गोजा गोमो सालाय गोजा दिहुनो नों आखायाव सिखाफोर दङमोन गैया जेबो गैया ओंखायनो नोंनि गोदोनाखौ माबोरै बे सिथम फैयो ना उन्दुनायाव ना जिरायनायाव सानाव ना हराव सानावबो हरावबो जिरायबाबो आच्छा बेबायदि जानाया नोंजों गोदोनाखौ सिथम फैनाया खनसे जायो सानसेयाव मेरला जायो दसे थायो ओमफ्राय जाबाय थायो अब्ला नोंनि अबस्थाया माबायदि जायो बे समाव नोंनि गोदोनाखौ सिथम फैयोब्ला नों हां लानो गोब्राब मोनो ना माबा मोनसे उसुबिदा मोनो बुंनो हागोन नामा हां लानो हाया जायो हां लानो हाया जायो हांआ लानो हाया अब्ला नों गावखौनो जिउ गहां गहां मोनो नामा बेनिफ्राय नों मा सानो आं थैसिगोन नामा होनना सानदों नामा बे समाव बेनिफ्राय नोंनाव दे बे हां लानो हायो बे खालि मोदाया नोंखौ गोदोनाव सथे फैयोब्ला बेनिफ्राय नों माब्रैनिफ्रायसो मोजां जाफिनो नामा जाफिनाखै हामसिनो ना हामसिनो दसेनि थाखायल' बेनिफ्राय जाफिनबाय थायो बेनिफ्राय बेबायदि जानाया खय बोसोर जादोंमोन गोबाव सम जादोंमन बोसोरसे ना बोसोरनै बोसोरनै जायाखै बेनिफ्राय नोंहा आइ आफा दंना गैया दङ बेनिफ्राय नोंनि बे हां सथे जानायाव नोङो बाब्राबो ना नोङो गाबो ना माबायदि अबस्था जायो नोंलाय माबा गाबो जे जानानै नों गाबो बेनिफ्राय नोंखौ मा डाक्टारनाव अजानाव सोरनावबा लाङोमोन नामा डाक्टारनाव लांदोंमोन डाक्टारनाव लांनानै डाक्टारा नोंखौ मा बुङोमोन जेबो बुङा जेबो मोना नोंनि बेरामखौ नायब्लाबो जेबो मोना
बेनिफ्राय नोंखौ मुलिफोर जाहोयो बिजिफोर होयो बेनिफ्राय नोंनाव बे हां लानो हायो अक्सिजेन गेसबो होना होआ होदोंमोन जेब्ला नोंनाव बे नोंनि बेरामखौ नायब्लाबो मोनदोंना मोनाखैमोन डक्टरा मोनाखै जेबो बेमार मोनाखैमोन आरो बेजों लोगोसे नोङो डक्टरनियाव थांनायनि अनगायैबो नोंखौ बबेबा जायगायाव सोरबा बिग्राफोरनावबो लांदोंमोन नामा लांदों इसोरनि हाबा मावग्राफोरनावबो लांदोंमोन नामा दा बिसोरो बै बिग्राफ्रा नोंखौ मा बुङोमोन मानसि आवलायदों मादों होनना बुङो मानसि आवलायदों होनना बुङो मानसियानो आवलायदों माबायदि मानसि आवलायनाय दायना दायना फोथायनाय दायनि फोथायनाय खोमसि फोथायनाय आरो बिसोरनि बे बुंनायखौ नोंसोरबो नोंखौ सानदोंमोन नामा नङा सानाखै हा आइ सानाखै आफामोना नोंखौ लाबाय लाना थाङोमोन अब्ला नोङो बे समाव गोबां आइखां बायखां जानानै नोंनि नोमा नोम्फाया गाबोना गाबामोन दुखु मोनो ना दुखु मोनामोन मोनो नोङो देरफुनाय गथ' बे देरफुनाय बैसोआवनो जेरै नोंनि गोदनायाव सोरबा सैथानानो बा बबेबा बेरामजोंनो नोङो गोदना सथे जानानै हां थैनो मोननायाव नोङो बेबायदि दुखु सैनायावथ' बिमा जानाय बिफा जानाय गाबगोन बेनिफ्राय बेनि अनगायैबो सोरबा अजाफोरनावबो लांदोंमोन नामा लायाखै अजाफोरनाव लाङाखै खालि इसोरनि खामानि मावग्रा बिग्राफोरनावल' लांदोंमोन नाथाय बिसोरबो बेबायदि बुंबाय मानसिनि आखाइ नायदों होननानै दा बिदि होननानै मानसिनि आखाइ नांदों एबा सोरबा दायना दायनि खालामदों होननानै नोंसोर मा बेखौनो फोथायनानै नोंसोर मा बबे गाबजेखौ ना अजानाव लांबाय लाङाखै आरो बे सोरबा बिदि बुंनायखौ लानानै नोंसोर नंगौ आन्दायगाफोर गोबां जोंनि गेजेरावबो सोरबा बिग्राफोर दङ गावसोरनि साननायफोरजों मानसिनि साननायफोरजों बेबायदिनो मानसिनि आखाइ नांदों सोरबा बिदिनो जादु मन्त्रजों खालामदों दायना दायनिखौनो बेनिखायनो आं गुरै खावलायहरो सोरबा गावनि गोसोनि साननायजों इसोरनि जिउजों दैदेनजायाजासेनो गोबां जोंनि गेजेराव बिग्राफोर दं ओंखायनो जों बेबादि गावनि गोसोनि साननायजों बुंनानै इसोरखौ दुखु होनो नाङा आरो मानसिखौ आन्दाय होनो नाङा दा बेजों लोगोसे जाय अन्देगा फिलिप बियादै आङो जाय गथ'आ बाबुआ गावनि बुंनांगौखौ बुंबाय दा बेनिखायनो नोङो बे गथ'नि सोमोन्दै नोङो बुंनो हागोन ना नोङो बिनि न'खरनि जानानै एबा नोङो एसे क्लियारै खोन्थाहोयोब्ला मोजां जागौ आरो माबोरै हामखो आरो माबोरै जाखो दे बुं बेखौ एसे बुंनो दा आङो जागायनायनिफ्राय आं खोन्थानोसै दा सिगां ओरैबायदि जाग्रोदों दा बे गथ'खौ हमग्रोबाय जेनेबा बे सैथाना खालिया दा बिनि गोदोनायाव मोनसे गुथि बायदि दावखोनानै हांखौ थाबथाहोयो ओमफ्राय बियो गाबनानै हायाव मेमब्रायनानै थायो ओमफ्राय बिदिनो बिसोरो फार्स्ट जाजेननायाव आंखौ लिंहैबाय डाक्टारनाव लांनो आदा होननानै दा फार्स्ट जाजेननायाव जोङो माबायाव मा होनो बे थुक्राझार हस्पिटालाव जोङो लांबाय ओमफ्राय बेहाय जेबो मोना दा बिसोरबो मुलि हरबाय जोङो लाबोफिनबाय ओमफ्राय आरो उनाव लांबावबाय जोङो लांनानै ब्लाड टेस्ट खालामबाय बिसोरो सिगाङाव मा खालामखो अक्सिजेन होबाय बायदिसिना होबाय जानो हागौ ओमफ्राय जोंथ' हाबासै ओमफ्राय बिनि उनाव डाइरेक्ट बेयाव जाथारासै नालाय बेयावनो मथा मथि खेबनैसो जाहैबावदों थुक्राझार मिसनावनो दा थुक्राझार मिसनाव खेबनैसो जानानै बे हस्पिटालावनो जोङो साहा दखान दंमोन बेयाव साहा लोंनो होननानै जों जिरायदोंमोन ओमफ्राय बेयावनो खेबनैसो जाबावबाय गुथि बायदि दावखोनानै थाबथाबावबाय गुथिखौ नुयो नामा गुथिखौ नुवा बेनो मार्बल बादि गुथि बायदि जानो गोदनाव ब्लक जायो बेनिफ्राय बेयो ब्लक जानाय समाव माबायदि जायो बे देहाफ्रा हाङा थाबथेजोबो हां लानो हायि जायो हां लानो हायि जायो जेनेबा जिउआनो गसिगोन ब्लक जानाय आच्छा बेनिफ्राय जोङो इमारजेन्सि दा बिफायासो जोंजों थांफायाखैमोन ओमफ्राय बिफानाव जोङो फन खालामनानै ओइदिन सुनिबार खालिमोन बिफानाव जोङो फन खालामनानै गारियाथ' होजों मोनासै जों ओमफ्राय गाव सान्थिफुराव बलेर' गंसे रायलायनानै बियो लानानै थांबाय इमारजेन्सि ओमफ्राय दाना जोङो माबायाव ल'र आसामाव सोहैबावबाय ल'र आसामावबो नायबाय बे कम्पिउटाराव गारामा नायग्रा दं कम्पिउटारजों बेहाय गारामायाव मा जादों मानो थाबथेदों मानो थाबथायो बेबायदि माबाखौ नायजोब्बाय बेहायबो मोनसेबो माबा जेबो फिथरबो नुवा ओमफ्राय दाना लाबोफिनबाय लाबोनानै बिदिनो जोङो सानलायबाय दा सानलायनानै बिमा बिफाजों बिनि गथ'नि बिमा बिफाजों सानलायबाय जों रिटिक लानो दा आङो
नोंजों रायज्लायहरबाय आदैजों ओमफ्राय बिदिनो रायलाय नोंसोरनि बै समाव रिट्रिक लानाया औ बे गथ'नि दारैसो औ गथ'नि दारैसो इसोरनि गेदेर अननायजों माने डाक्टारनाव नायब्लाबोथ' मोनासै बेरामाबो हामाखिसै गोबां बिजाग्राफोरजों बिबाबो हामाखिसै गानै बे थांखिखौ लानायसो रिट्रिक लानाय बे थांखिखौ लाबाय बे गथ'नि दारैनो जोंनि मण्डलिया बे रिट्रिकखौ मोनबाय मोननानै दा बिनि उनाव मा खामानि मावदों बिनि उनाव दा जोङो सानथामनि हाबाफारिखौ लाबाय रिट्रिकखौ ओमफ्राय लास्टआव मोनाबिलि समाव जोङो रिं र'जरि लाबाय क्रुस फबनाय जाबाय क्रुस फबनाय खालामबाय रिं र'जारि लाबाय बिसिनि न'खराव सारिगिदिं र'जरि खालामनानै क्रुस फबबाय रिं र'जरि लानानै ओमफ्राय बिनि उनाव दासिमावथ' बोसोरसे जाबाय जेबो अरजायाखै बै समाव जेरै बेमार गैयै समाव जेरै बै आगोलनि बायदि मोजाङै दं दासिमबो आगोलनि बायदि दासिमबो जेबो जायाखै इसोरनि अननायजों रिट्रिकनि उनावहाय बेनिफ्राय माबाफोर ओंखारलांदोंमोन नामा आरो सोरबाफोर माबाफोर जादोंमोन नामा बे बुस्थुआ आदिया लास्टआव जेरैबायदि होनदों आं मा बुङामोन जेब्ला बे रिं र'जरि खालामनायनि सिगां मोनसे प्रग्राम फिसा जानायनि सिगां मोनसे सावरायनाय जादोंमोन बेहाय मोनसे ओरैबायदि होनदोंमोन आदैया दा बे जायफ्रा रिं र'जरियाव बाहागो लाया हयथ' बिनि न'खराव हयथ' सोरनिबा माबायाव आत्मायाव बियो हाबनानै सैताना लुसिफारा हाबनानै हयथ' बे मानसिखौ नारसिननोबो हागौ माबा मोनसे खालामनोबो हागौ होननानै थिग बेबायदि होनदोंमोन ओमफ्राय बे बुस्थुआ जोङो रिं र'जरि लानानै जोंथ' उनावसो मिथिदों बे जाय मानसिया होनदों जाय सेंग्राया होनदों दा बे मानसिया ओरैबायदि होनदों रिं र'जरि लानानै बे सैताना खि खारगोन दा बे सैताना खारनानै सोरनिबा माबायाव हमगोन दा बे लुसिफारा खि हमहैगोन दा बे बाथ्राया फैदोंमोन ओमफ्राय दा बेनि उनाव ओरैबायदि जाबाय जों आदैमोनखौ दोनलांनानै हरनि 1टा ना 1:30 बेबायदियाव दोनलांनानै दा बङाइयाव दोनहैनानै फैबाय आदैमोनखौ नोंसोरखौ ओमफ्राय फैनायनि उनाव आङो दसे उन्दुनोसै होननानै 2 घन्टा बायदिल' आङो उन्दुदों ओमफ्राय उन्दुनानै दा माखासे मानसिया बे रिट्रिकनि सायनासालि बायदिसिना औवा त्रिपाल बायदिसिनाखौ बोखारदोंमोन बोखारनायनि गेजेरावनो जेनेबा बे गथ'आ न'आव दंमोन सेंग्राया दा जाय बे लुसिफारा होखारजादोंमोन बे लुसिफारा बे सेंग्राखौ हमहैनानै बिसोरनि न'खरनिफ्राय रिट्रिक खालामनानै बे ओंखारलांबाय बेनिफ्राय बेखौ आं एनाउन्स खालामदोंमोन एबा फोरमायदोंमोन नोंथांमोना बे रिं र'जारियाव बाहागो ला फोथायनानै ला आरो बे बाहागो लायाब्ला जानो हागौ बेनिफ्राय ओंखारलांनाय गाज्रि आत्माया सोरनावबा हाबहैगौ नाथाय बे बुंनायखौ बे फोथायाखैमोन मारै हाबलाबायनो थाया मालाय मारै हाबनो बेबायदि बिनि सायाव बेबायदि साननायखौ लानानै बियो न'आव दंमोन नामा उन्दुना थादोंमोन नामा उन्दुदोंमोननो बेनिफ्राय बाहागो लायाखैमोन जोंनि बे रिं र'जारि खालामनायाव जोंनि आर'ज खालामनायाव अब्ला बेनिखायनो बेनाव बे हाबबाय नामा हाबनानै बेखौ बुग्लिनाय बायदि खालामदोंनो नारसिनदों बेखौ गासिनदों नारसिननानै ओमफ्राय गोबादों होनदोंदां आंथ' नुवासै बिसोरखौ आदसा बे गोबादोंबो गोबादोंमोन ओमफ्राय दा बिफाना बिमा जायखिया रायजोफ्राथ' खामानि मावदोंमोन बे रिट्रिकनि सायनासालि प्लास्टिक बायदिसिनाखौ बोखारदोंमोन बेहायनो हयथ' बिमा ना बिफा जायखिया लिंफैबाय ओरैबायदि जाबाय आंना फिसालाया बेखौ गिर्जा खालामनो अननानै थांदो दा आंहाथ' उन्दुनासो दंमोन बे समाव बेनिफ्राय फिसानि बे जानाय जाथायखौ बे पेन्डेल बानायनाय सेफायनाय एबा बे सायनासालिखौ फोसाबनायफोरनो खोन्थाफैबाय खोन्थाफैबाय नोंनोबो मिथिबाय नों उन्दुना दंमोन आं उन्दुनानै दंमोन ओमफ्राय बेखौ मिथिनाय उनाव नों मा खालामखो आं सिखारनानै थांनानै गिर्जा खालामहैबाय रायजोफोरखौ लानानै बे मानसिया गोबागासिनोमोन बे मोदोमा माबायदि जायो बेना मोदोमा साबाय थायो सायो बे सैताना हाबनानै बेखौ गाग्लिबाय आरो बे साजोब्बाय बुख्रेबनाय बायदि जादोंनो ओमफ्राय बुख्रेबजोब्बाय बुख्रेबजोब्बाय सैताननि आत्मा गाखोनाय बेखौ बुख्रेबबाय बिनि उनाव जोङो गिर्जा खालामबाय दा
जोङो रजरि लानाय जादोंमोन नामाथाय ओमफ्राय बेखौथ' बावबाय आं दा आर'ज खालामबाय बेनि आर'ज थाखाय। खालामबाय बिबाय बाइबेलबो खावबाय ओमफ्राय बे जाय जाग्रा बेथ' सिखारनो हायासै बिसिनायावनो दङ बियो आदसा होमब्लाबो जोङो बिनि नामाव जोङो बिगासिनो दा ओमफ्राय बिनानै नानि आलफनसानि हा दं ओमफ्राय बे आइ मारियानि गाइखेर पाउदार औ बेबो दैजों लगायखानाय दङ आदसा बेखौबो दौबाय जों ओमफ्राय बे नानि आलफनसानि हाखौ थाव आसिसजों लगायनानै फुनबाय ओमफ्राय दैयावबो लगायनानै दौबाय औ ओमफ्राय बिनि उनाव एसे गोबाव थानानै औ दा जोंबो गिर्जा खालामगासिनो ओमफ्राय एसे गोबाव जानानै 10 मिनिट 15 मिनिट बायदि जादों आदसा बे ओमफ्राय बिनि उनाव आदसा बियो एसे सुथि मोनहांबाय ओमफ्राय जेबो हुस गैलामोन हुस गैयामोन ओमफ्राय दसे थानानै ओमफ्राय बियो मोजां जाबाय आरो मोजां जानानै गाव खोन्थाबाय ओरैबायदि जादों नारसिन फैदों आंखौ होननानै बे सेंग्राया खोन्थाबाय आरो जेब्ला बे मोजां फैनायनि उनावहाय बे आं सिखार खालामबाय औ सिखार खालामबाय दा बे खोन्थानाया माने गाव फोथायैखौ खोन्थाफिनबाय नामा गाव फोथायैखौ खोन्थाबाय गाव मा आङो सानदोंमोन आङो ओरैबायदि होनदोंमोन दा रजरि खालामोबा सैताना बोरै खारगोन होननानै बुंनाया बे सेंग्राया गावनो स्वयं होननानै लाबाय दा बोरै मानसिनाव हाबफैफिनगोन बे बेबायदि फोथायामोन फोथायाखैमोन बेनिफ्राय रजरि खालामदों ओंखारनानै बेनाव सोरनावबा हाबहैगोन फोथायैनाव बेखौ बे फोथायामोन नाथाय गावनावनो हाबहैबाय आरो बे गावनो जाजानाय उनाव जेब्ला गावनिफ्राय ओंखारलाङो अब्लासो बे इसोरा बिनि फोथायनायखौ फोथायहोनो थाखाय दिनै बे महिमाखौ माने जेरै लाजारुस थैनायाबो बिनि थैनायाबोनो इसोरनि गेदेर समायनायखौ नुनो थाखायसो बे गाहा सिखार लाजोब्बाय आरो आं ओरैबायदि बुंदोंमोन होननानै गाहा सिखार खालामबाय बेनिफ्राय दा बेयो माबायदि जानो दा बे इसोरनाव फोथायनायाव दा बे सेंग्राया एसे साबसिन गिर्जायाव फैयो गिर्जा प्रार्थना नागारला ओमफ्राय सेथि नैथिखौबो जोंनो फरायखायो बेनो बे सेंग्रानो दा गाव फैबाय थायो आरो दा गिर्जायाव जोबोर मोजां दा दिनै जोङो मिथिनो मोनबाय अनजागाफोर जाय नैबे बाबुनि न'खराव जोङो मोनसे रजरि खालामदों आरो बे गथ'नि दारैनो गामियाबो बोखांजाबाय आरो बे सासे गथ'आ जेरै बेयोथ' गावनो बुंनानै लाबाय खालि मोदाया बेखौ गोदोनाव हमथाफैयो डाक्टारनाव थांबाय डाक्टारनावबो जेबो मोना मार्बल बादि एबा गुथिया बेखौ ब्लक खालामो नाथाय हां लानो हाया नाथाय बै गाज्रि जिउआसो बेखौ खालामो बेनि बेराम नङामोन बियो खिन्थु सैताननि खामानिमोन नाथाय दिनै बे सैताननिफ्राय इसोरनि बिनायजों रंजानायनि गेजेरजों रिट्रिटनि गेजेरजों दिनै बे गथ'आ दा साखा जानायखौ मोनबाय बे गेदेर इसोरनि बोर बेनिखायनो अनजागाफोर जोंनि फोथायनायखौ जों गोग्गोम खालामनानै जेब्लायबो जों इसोरनाव फोथायोब्ला जों देरहायो बेनिखायनो सैतानखौ जों फेजेननो हायो सैताना जोंखौ जेबो खालामनो हाया जाय सोरगोनिफ्राय जोख्लाय हरजानाय बे लुसिफारा जेब्लायबो जोंखौ गोबांथार नासयनो नागिरो सोरबा गथ'फोरखौ बेनिखायनो जोंखौ अरायसम फोथायनायाव सिबिनायखौ थादिनि आरो जेब्ला जोंबो बे जायगायाव बे बाबुमोननि जायगायाव जेब्ला न'आव जोंखौ फुथुदोंमोन जोंनि उन्दुग्रा सखिखौबो सोमावनाय आरो बेबायदिनो जों सानदों बांग्रि मावदों नाथाय मिथिनो मोनबाय बे न'खराव जोंखौ फुथुदों बे न'खराव सोरबा थैनाय फास नांनाय सोरबा न'खरनि मानसि दंमोन बेनि आत्माफोरबो दङ नाथाय जेब्ला जों बे जायगायाव उन्दुनायजों जों बिबाय आरो बे न'खरनिफ्राय गाज्रि आत्माया सासे आइजोआ ओंखारलांबाय बेनिखायनो जोङो इसोरनाव फोथायोब्ला गाज्रि आत्माफोरनि थाखाय देरनो थाखाय जों आर'जआव जेब्ला नांथाङो अब्ला खेबसेबाव गासैनिसिम आंनि गोरबोनि अननायखौ बावहरनानै आरो बिथांमोनखौ खेबसेबाव हामबाय होनानै बे समाव आङो नोंथांमोननिसिम दिनैनि बे मोगा मोगि लानायखौ बहायनो फोजोबबाय गोजोन्थों जिसुआ बाख्नायजाथों।